खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ मोनसे गोमोथाव खौरां सासे गोरिब सेंग्रानि बेंक एकाउन्टआव 100 करोड़ रां हरखाबै रां जमा जादों जाय जाथाया सोमजिदों उत्तर प्रदेशनि नयदायाव मिथिनो मोननाय बादिब्ला थाखो 12आव फरायफुबाय थानाय फरायसा 20 बोसोर बैसोनि दिलीप सिंह मुंनि सासे सेंग्रानि बेंक एकाउन्ट जाय कटाक महिन्द्र बेंक एकाउन्टआव 100 करोड़ 13 लाख रांनि बारा सिनाय मोनै बेंकनिफ्राय ट्रेन्सफार जादों। बे जाथाया गासै भारतआव सोमोनांनाय थासारि लाबोदों। दासान्दि लाइमोननि बेंक एकाउन्टआ फ्रीज जानानै दं। गुबुन फारसे आयकर बिफाना बेनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों। नैथि खौराङाव दङ थारैनो बिटिसिआव जुदि बिजेपि सोरखारा खुंथायाव फैमारोब्ला बिटिसिआ बिटिसि बायदि महराव थानाय नङा नामा? बर'नि मोनथाम एकर्ड बिएसि बिटिसि आरो बिटिसि एकर्डनि जारकसा कवचखौ सिलिंखार खालामगोन नामा बिजेपिआ? फारफ्रोम बिथिङावनो बिजेपि दोलोखौ गोबां हारि माहारिफ्रा मोजां मोनाखै। कार्बि आंलंआवबो कार्बिफोरनि मोननो गोनां मोनथायखौ गादबनानै दोनदों बिजेपिआ, जायनि हेंथायै कार्बि आफादाबो सोमावसारदों आरो गोबां कार्बि सुबुंफोरा दुखु मोननाय फोरमायदों बिजेपि सोरखारखौ। मख'नो गोनांदि कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल बायदि बिटिसिखौबो दखल खालामनानै लागोन नामा बिजेपि दोलोआ, जाय हानि रैखाथि आरो थामोनथानि थाखाय बर' हारिनि रोजा रोजा बर' सुबुंफ्रा जिउ दान होबोदोंमोन मोनसे समाव। नाथाय दायो फैयै फैयै बिजेपि सोरखारा लासैनो बिटिसिखौ गादबनानै दोननो सानदों नामा? दिनैनि समाव सांग्रां जानांगोन बर' रायजो राजा नोंथांमोन। डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि खुगानिफ्राय गोजानाव थानांगोन। डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिटिसिआव बिजेपिखौ फोसावनानै लासै लासै बर'नि गोहो बोलोखौ फोजोबस्रांनो सानथांखि लादों नामा? जेराव बिजेपि सोरखारा फैयोब्ला बिटिसिआव गासैनोबो हानि मोनथायखौ होगोन होननानै बाथ्रा बुंदों। नाथाय बिथांनि गोदै राव दा गोजाव आरो खोथा होदों बिथाङा हानि पाट्टा होगोन होननानै। नाथाय बेबादि बिटिसिनि हानि मोनथायखौ बेबादि खालामनायनि सिगां गासै बिटिसि हालामनि आंगो थागिबि रायजो राजाफ्रा सांग्रां जानाया गोनां। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा हानि मोनथायखौ बिजेपि सोरखार फैनायनि उनावनो हानि मोनथायखौ बयनोबो होगोन होननानै बुंनायनि उनाव जोंनि बर'नि माखासे बिजेपि आरो दैदेनगिरिफ्रा थारैनो बेनि सायाव खोमा होदोंना? थारैनो बेनि सायाव गोख्रोङै बाथ्रा सानदोंना? बेनि सोलाय बर'नि माखासे बिजेपि दैदेनगिरिफ्राबो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बुंनाय, एमपि दिलीप शइकिया मोन बुंनाय बादि हानि मोनथायनि बागै दुखुनांथाव बाथ्रा बुंनायखौ लानानै सिरियै दं नामा? ना बिसोरजों लोगोआवसो दं नामा बर'नि बिजेपि दैदेनगिरिफोराबो? नोंथांमोना बेनि सायाव मा फोरमायनो सानो? थारैनो बर'नि दैदेनगिरिफ्रा गुबुन हारिनि दैदेनगिरि बुंब्लानो गनायनानै लासिगोन नामा? गावनि गादि गावनि पजिशनाव थानानै बर'नि हा ट्राइबेलनि हाखौ थामहिनबा 6 सिड्युल एरियायाव थानाय बर'नि हाखौ गुबुन हारिनि सुबुं बायब्ला होगोन नामा? थामहिनबा होनो थाखाय गनायथि होगोन नामा? दा बेनि सायाव बाथ्रा गैया नामा? बेनि जेबो हिंसा गैया नामा? बर' दैदेनगिरिफ्रा रावबो दिनैनि समाव दिलीप शइकिया बायदिखौ गोख्रों रावजों बुंफिननाय बाथ्राखौ नुनो मोनाखै। दिनैनि समाव दिलीप शइकिया बायदिखौ गोख्रों रावजों बुंफैनो ओंखारबोनाय रावखौबो नुवाखै बर' दैदेनगिरिफोरखौ। थामथि खौराङाव दङ उत्तराखन्डनि दारालियाव गिख्रंथाव हा गिसिखानायजों गोबां न' बां जोबस्रांलांनाय खहा जालांनायनि उनाव गोबां सुबुंफोरनि जिउ गोमानायखौ नागिरनाय हाबाफारिया दासान्दि सोलिगासिनो, जेराव एसडीआरएफ एनडीआरएफनि हान्जाफ्रा जथायै जागायदों नायबिजिरनायखौ। मिथिनो मोननाय बायदिब्ला गोबां सुबुंफ्रा फबसिन जानानै दासिमबो गोमानानै दं आरो बिसोरखौ नागिरनो थाखाय गासै मोन 7 रैखाथि हान्जाया गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दं, जेराव सा 225निबो बांसिन भारतारि रौनियाफोराबो नागिरनाय हाबाफारियाव नांथाबनानै दं। गिख्रंथाव हा गिसिखानाय जाथायाव दासिम सा 5 सुबुंनि थैनाय गोथै सहखौ बोखांनो मोन्दों आरो सा 70 सुबुंफोरा दासिमबो गोमानानै दं। बेसोरनि गेजेराव सा 11 रौनियाफोर दं होनना सुलुङाव फोरमायदों। ब्रैथि खौराङाव दङ थांनाय माखासे दान सिगाङाव इउटुबार रसमा ब्रह्म, जाय गोबां सुबुंफोरजोंनो सिनायजायो, बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों गावनि फिसाय आरो गावनि 9 बोसोर बैसोनि उन्दै फिसाजोखौ गारनानै गुबुन जायगायाव थांदोंमोन। बिथांजोआ फिसाया हालाय-हाफाय नागिरगासिनो दंमोन गोबां साननिफ्रायनो। बेराफारसेथिं फिसाजोआबो बिमाखौ नागिरनानै मेगनाव मोदै लानानै दुखु खालामबाय थादों, जेराव बिमाखौ फैजानो गोबां साननिफ्रायनो हास्थायबाय थादोंमोन। बे बाराव रसमा ब्रह्मआ फिसायनि न'आव फैफिनबाय होनना खौरां मोन्दों। मिथिनो मोननाय बायदिब्ला जेराव न' फारसे बिथांजोआ फैगासिनो दं होनना सुलुङाव फोरमायथिदों।
बेबायदिनो गोबां बर' हिन्जावफोराबो जाहाथे गावनि फिसाय नखर गारनानै जाय आइजोफोरा थांदों बिथांमोनाबो जाहाथे थांनायफोरा गथ' गथाय नखर फिसायखौ साननानै जाहाथे फैफिनो आंगो न'आव। मानोना जोंनि बर' समाजाव बेबायदि मानसि खारनाय मानसि गोमानाय जाथाया जाबाय थायोब्ला समाजखौ गुबुंले खालामगोन। थामहिनबा दासान्दि समाजखौ गुबुंले खालामगासिनो दङ। बाथि खौराङाव दङ MLA बसन्त दासआ PM श्री मंगलदै हिन्जावसा गोजौसिन गेजेर फरायसालिनि सा 163 फरायसाफोरनो निजुर मयना बिथांखिनि थाखाय नेमखान्थि बादियै आर'ज बिलाइ रानदों। MLA बसन्त दासआ बाहागो लानानै ओरैबायदि बुंदोंदि बे बिथांखिया उन्दै बैसोआव हाबा जानाय बायदि समाजारि गाज्रिफोरखौ फोजोबस्रांनोबो गोनांथार राहा लागोन आरो बिथाङा मिजिं थिदोंदि बे बिथांखिनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गावसोरनि सोलोंथाइनि उनाव समाजाव सैथोथिजों जौखांगोन। गोजौसिन गेजेरारि सेथि बोसोरनिफ्राय लानानै ग्रेजुएसन आरो बिजिरसंनो लुबैग्राफोराबो बे बिथांखिनिफ्राय मुलाम्फा मोनगोन। बे बिथांखिनि सिङाव गोजौसिन गेजेरारि फरायसाफोरा 1000 रां, ग्रेजुएट फरायसाफोरा 1250 रां आरो पस्ट ग्रेजुएट आरो BEd फरायसाफोरा 2500 रां मोनगोन। आरो बे हाबाफारियाव MLA बसन्त दास, AGP दरं जिल्ला कमिटिनि आफादगिरि कमलेश्वर बरुवा, फरायसालि सामलाय आफादनि आफादगिरि डक्टर बुदिन चन्द्र हाजरिका, उफ्रा कमिशनार अजित कलिता आरो गुबुन गुबुन सुबुंफोराबो बाहागो लादोंमोन। जुथाइ रायजो आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पआ बुधबाराव फोसावदोंमोन दि कम्पिउटार चिप्स आरो सेमिकन्डाक्टरफोराव 100% बेसेन होनाय जागोन आरो बे फोसावनायनि फिथाय महरै इलेक्ट्रनिक बेसाद, कार, नखरारि बेसादफोर बायदिनि बेसेना बांगोन। व्हाइट हाउसआव एपलनि गाहाय मावफुंगिरि टिम कुकजों लोगोसे सावरायनायनि समाव हादोरगिरि ट्राम्पआ बे बाथ्राखौ बुंदोंमोन दि जुदि बेसादफोरखौ जुथाइ रायजो आमेरिकायाव दिहुननाय जायो अब्ला जेबो बेसेन लानाय जानाय नङा, नाथाय गुबुन हादोराव दिहुनजानाय कम्पिउटार चिप्स आरो सेमिकन्डाक्टर दिहुनथायफोराव 100% खाजोना होनाय जागोन। मख'जाथावदि ट्राम्पआ सिगाङाव इलेक्ट्रनिक बेसादफोराव खाजोना जाबसिनदोंमोन, थेवब्लाबो बे थिरांथाखौ 3 दान सिगां दान्दिसेनि थाखाय दोनथ'नाय जादोंमोन। कभिड महामारिनि समाव कम्पिउटार चिप्सनि आंखालनि थाखाय गारिफोरनि बेसेना मख'जाथाव महरै बांदोंमोन। जुदि एपल बायदि कम्पानिफोरा ट्राम्पनि बे थिरांथानि उनाव जुथाइ रायजो आमेरिकायाव चिप्स आरो सेमिकन्डाक्टर दिहुनथायफोर दिहुननायाव रां थिसनो अब्ला बिसोरो बे उफ्रा बेसेननिफ्राय रेहाय मोनगोन। बे समाव गोबां गिदिर बिरोंदामिन कम्पानिफ्रा सिगांनिफ्रायनो US आव $15 बिलियन रां थिसननो समायखिरा लादों। संसदआव सोलिबाय थानाय मौसुमि जथुम्मानि समाव मिरु नखर बिफानआ मोनसे लिरनाय फिननाय होदों। 1955 मायथाइनि नोगोरारि आयेननि बायदिब्ला मिरु सोरखारा गासैबो भारतारि नोगोरारिफोरनि मुंफोरखौ गोनांथार महरै रेबथुमनांगौ आरो बिसोरनो मोनसे हायुंआरि सिनायथि कार्ड होनांगोन। तृणमूल कंग्रेसनि MP माला रयजों दैखांजानाय मोनसे सोंथिनि फिननायाव मिरु नखर रायजो मन्थ्रि बन्दी सन्जय कुमारआ लिरनाय फिननायाव बुंदोंमोन दि 1955 मायथाइनि नोगोरारि आयेननि बायदिब्ला 2004 मायथाइयाव सोदांनाय बायदि गासैबो भारतारि नोगोरारिफोरनि गोनांथार रेबथुमनाय आरो हायुंआरि सिनायथि कार्ड होनायनि राहा दं। बे राहानि थाखाय आबुं बिखान्थिखौ नोगोरारि, थामहिनबा नोगोरारिफोरनि रेबथुमनाय आरो हायुंआरि सिनायथि कार्ड होनाय नेम 2003 आव मख'नाय जादों। बे नेमफोरनि बायदिब्ला हायुंआरि सिनायथि कार्ड बै नोगोरारिफोरनो होनाय जागोन जायफोरनि फोरमायथिया हादोरारि नोगोरारि फारिलाइ NRC एबा हादोरारि नोगोरारि फारिलाइ NRC आव सोफादेरजानाय। मख'जाथावदि आसामआ मोनसेल' रायजो जेराव हादोरारि नोगोरारि फारिलाइ NRC नि बिखान्थिया आबुं जानानै दंखायो। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन।
बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुल आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।